बिफोरखौ गोसोखांबाय थादों। Yang betul frustasi senang anak tadi. ओमफ्राय नेना थाफैबाय थादो नोंसोर जानानै। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। जों दायो हस्पिटालाव थांगासिनो लोगोफोर। नै आंखौहाय आयरन लानो होदों आरोना। हेमग्ल'बिनानो खम नालाय बेखायनो आयरन लानो होबावदों आरो। सिगाङावबो खननै लाखांबाय आङो। खनसे लागासेयाव मोनथाम लाखांबाय खननै, ओमफ्राय एबारावहाय खनसे लाबावनो थिनदों आरो लोगोफोर। ओमफ्राय बेखायनो आङो दिनैहाय रबिबार दिनै थांनानै लाहैफिनसै आरोना। जों दाख्लै सुनिबारावबो थांखादोंमोन, ओमफ्राय सुनिबाराव जा मानसि जादोंमोन, भिरथारमोन। ओमफ्राय साराय सारिथासो जाखादों आरोना। ओमफ्राय जों आरो आयरनखौ लानो हास्लाबिखाय मोनाथारबायबो नालाय, बेखायनो ओमफ्राय दिनै रबिबाराव थांफिनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा दाख्लै सुक्रुबारावबो ओंखाम गोरलै जादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअ बानायदोंबाबो भिडिअखौ नागारनो मोनाखैमोन। ओमफ्राय आं दिनै बेजोंहायनो जमायै बानायनो नागिरबाय आरोना लोगोफोर। देनांहाय नायनो ओरैनो मेम'रिनि थाखाय बानायनानै दोननोसै होननानै आङो जमा बानायफानो नागिरबाय आरोना लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर। दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै बिथिंजाय ना भाजा, बेखौ नाखौ एवफ्लेगोन। ओमफ्राय बियो अमा बेदर, ओमफ्राय नै बियो माइरं जोसा अनला संगोन बेखौ। ओमफ्राय अनलायाव नैबे लाफाखौबो होगोन आरोना। ओंखाम गोरलैयाव नै बिदि लाफा मैद्रु होफालायो नामा। ओमफ्राय नैबे दाउखौ अनलाजों संगोन आरो अनला। ओमफ्राय नै बिथिंजाय आइमोना संगासिनो आरोना। आइमोना अन देदों नै। नै बिथिं ओंखाम गोरलैनि फुजा होनायनि प्रसाद आरोना नै बियो। जों दा बेखौ जानोसै नै। नै जोंना ना एवनाया जाबाय। ओमफ्राय नैबे सबाय बिमा भाजा, नैबे ना एवनाय आरो। ओमफ्राय नै बिथिं दाउ आथिं आरि आरोना बियो भाजा। नै बे अमा बेदरजों आलुजों खावसे जाखांबायबो बेखौ लोगोफोर। आं जाखांनानैसो भिडिअ लादों। ओमफ्राय नैबे ओंखाम, ओमफ्राय नैबे अनलायाबो मोनबाय आरो। अनला लाफा दाउ। जों नाथुर गिदिर बायफेराखैना। नै अनला, ओमफ्रायो मा होनो लाफा दाउ। ओंखाम गोरलैयाव बिदि सङो जाहैदों बिसिनिथिं। नै जों जाबाय दाउ आथिं, अमा बेदर, ना बाथोन, ओमफ्राय ना एवफ्लेनाय जाबाय नै जोङो। नै जों दा बोरमा हस्पिटालाव फैबाय। दिनै पेसेन्ट लाबोदों खोमा। डाक्टारफ्रानो दं खोमा, नार्सफ्रानो मिनिदों। डाक्टरानो नेखासै। नै मैयानिफ्रायनो दं बिजिया। नै जों दा सिङाव हाबफैबाय आरोना। जों फुङावनो फैदोंमोन नालाय, ओमफ्राय रावबो मानसि गैयामोन आरोना। नै नार्सफ्राबो बायहेरायाव सान्दुं सायगासिनोमोन। ओमफ्राय दा गेन्द्रायैनो नार्सफोरखौ लिंनो थांदों आरोना। मानसिफ्राबो गैया नै रावबो। दिनै रबिबारमोन ना, ओमफ्राय फार्मासियाबो बन्द' जायोमोन ना दिनै। बिफोरखौ गोसोखांबाय थादों। खालामनाय सोलोंदों। yang betul frustasi senang anak tadi. ओमफ्राय नेना थाफैबाय थादो नोंसोर जानानै।
Hari जोब दुइ नाम्बारखौ दासो नुबाय आङो दहाय नुवाखैमोन आङो एक नैबे दुइ ओरैजाय थिनथिंजाय सारि पास सय माबायावसो दंहैयो बे मबाइला मबाइल नामाथो देख्रेबसैसो आङो माबायदि सुखायोना खिन्थु जों दायो होखांबाय नै ओमफ्राय ओंखारबोफिनबाय आरोना लोगोफोर थांसै न'आव माथो सान्दुं गोसा दे नै जोबलायबाय होननाय जाबाय बैयो डक्टरनि गारि नङामोन बैयो डक्टरनि गारि खिन्थादोख' ना ओइ गारि मादा जायासै खोमा जाबाय लोगो मादे उन्दुनो टाइम माथो बे 10ता जाबानो थांखायो माथो Malah kalah yang handang सान्दुं गोसा sini sekali ya दखानदारनि गारिखौ सोनो नांला nih बावनो दोनदो agak गोबां खाबाय ayo जालायबाय आंहा ओंखारनांगौ आरो हायदे थाब-थाबनो थाबायख'नो हालाला टमिथ' जोंहा नै आइबो फैदोंमोन गुवाहाटीनि ओमफ्राय आइया दिनै बाजार खालामना लांगोन आरोना रबिबार नालाय नै आइया मा लाबोदों आं खोन्थानोसै खोबना होबा माबागोन खोबना हो ना समाराम गोमो जालांगोन ना एवनायनि मानायबो दंमोन ना सेन्देल बेयो सेन्देल दाउदै एमावसो दा दाउदै बेयो आं दोनहैबाय जोंनिखौ बे थाइनै सावदों आरो बेहा नै मुला गोजा लादों जा मैगं बायखायो बियो होननाय जाबाय आरो थफ्ला गिदिर एइलाय मुला फैलाय लाफालाय
सोदो बेयाव सोगोन सोनोसै सेन्देल जरासे लादों नोंहावनि बाबानिसो सेन्देल गैया इहा दाखालि आंनिखौबो सैमाया सोरनिबा सैमा फैयो फारसे गैला अरनानै लांदों बे गोजा नामा थाया गोजा नङालै गोजाखौ लायाखै गोजाबो बायनोसै एमाव ओंखारलांबाय नै सिङाव होथारनि र' नङाबा खांख्ला माबागोन ना जिरा मस्ला देनाय माबा जिरा मस्ला सामब्राम गुफुर होखांबाय जों बेखौ दोन होनबा होबावदो माथो दोनबावनांगौ फानथाव सावदो रेस्टुरेन्टखौ नायदों बिलहा गालांगासै मुरिखौ आगोलनियानो दंखायो ए दिनैखौ एसे गेजेर नुदों माथो नै ओंख्रिया खोरदैजों नाजों ओमफ्राय नैबे साम' एरख'नाय मैथा आरोना लोगोफोर दिनैनि ओंख्रिया ओमफ्राय फान्थाव सावनाय बाथोन साम' एरख'नाय मैथा खायदो दे बावनो दैया दै गुदुं गैला जोंहा दा नै ओंखाम जानो नागिरबाय लोगोफोर ओंखामखौ जों दिनै बायहेरायावनो जागोन जायोबो जायो जोंना हिनजावबो हौवाबो ज' मावजोबोहाय लोगोफोर ज' मावगोन ज' जागोन नै नोंसिनि आबैसो सानदों आबै नोंसिनि आबैसो फैदों सानदों ए सोर बेहालाय बे दैमागुरिनिया ए
खननै मोसालायथारबाय मालाय नांला दे Awalnya bonus feeling dong jeng. Mak, rasa? Jalan saya tanggung undi